हिसाबै जों बिराद गोरा आरो जों जिखिनि मावदों आंनि एक्सपिरियेन्सआनो बुङो जोंनि रायजो राजानि सुख दुख बिपद आफद बेखौ इउपिपिएलआ सुफुंनो हायाखैबाबो माखासेखिनिखौ जों सुफुंना होदों। बेनिखायनो देरहागोना एकदम रोखा कुसुगाव समस्थियाव दिनैनि बे पाब्लिकनि जे बुंनाय आरो पाब्लिकआ जे गोलाव सम बे ओनसोलाव माने गाज्रि रोखोमै थानांदोंमोन बेनिफ्राय दे उदां मोनबाय बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलखौ बरायदों। बाव गोबाव समनिफ्राय रायजो राजा ज' जानानै रायलायनो बा समाज बिथिं आरो रायजो राजाखौ लानानै रायलायनाय आरो समाज बिथिं गासिबो बिथिंखौ लानानै रायलायनो थाखाय बहुद प्रब्लेम दंमोन। दा बेवहाय मोनसे कमिउनिटि हल हरनाय जादों एसअपिटिजिनिफ्राय बिथांमोनाव मावफुंबाय बेखौनो आं बेखेवफैदों। आरो बिब्दिनो गोबां साउथ गंयावल' नङा गोबां जायगायाव बिदिनो जोङो कमिउनिटि हल रायजो राजानि बिनाय आरो निड बेस हिसाबै जों नायै मावबाय थादों। आरो कमिउनिटिल' नङा रायजो राजानि जौगानाय लामा कालभार केनेल जों बांसिन जोंनि रायजो राजा एग्रिकालसाराव रासिन जरित' दङ। दा बैफोरबायदिफ्राव इरिगेसन सिस्टेम केनेल सिस्टेम बेफोरखौ थिग खालामनो थाखाय जोङो नायबाय थानाय मावनाय जादों। फैबाय थानाय समाव आरो जिखिनि सम दं आरो बेयाव रायजो राजानि खामानि मावगोन। दा फैबाय थानाय समाव सारा माबोरै साखाफोरा जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि थाखाय माबोरै साखाफोर जानानै दं सार? फैबाय थानाय समाव बिटिसि इलेक्सननि जाबाय बेथ' आरो गोदान नङा इलेक्सनाथ' जाबाय थायो आरो रायजो राजायासो मेन रायजोआनो राजा होनदों। रायजो राजाया जुदि थिगबा आरो रायजो राजानि जुदि खामानि मावदोंबा रायजो राजाया निस्सय इउपिपिएलनो भट होगोन। आबाव गोदान जेबो खोथा गैया जिहेतु थांनाय 17 बोसोराव बेयाव सान्थि गैयामोन दिनै सान्थि फैबाय। गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बेखौनो बुंदों बेयाव जे सान्थि फैदों इउपिपिएल सरकारनि थाखाय दिनै बेयावदे जौगाबाय जों बे अधिकार मोनबाय जों जे बाव खुला मेला बेरायनानै खामानि मावनो मोनबाय आरो बेखौनो जोंनो नांगौ होननानै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जोंनि इउपिपिएल दलखौ दिनै प्रशंसा खालामदों बाख्नायदों आरो जोंनि दोलाव फैदों खामानि मावनो जोंबो मावगोन होननानै। दासान्दि नुदों सार मिडियाआवहाय हिरासरनिया बिटिएफजों फुल सापर्ट होगोन होननानै माबा मोनसे फेक्टर गोलैगोन नामा? हिरासरनियाथ' थांनाय 10टा बोसोर बिथांखौ खामानि मावनो सुजुग होदोंमोन रायजो राजाफ्रा। नाथायबा बे 10टा बोसोराव गावनि जे कमिटमेन्टफोर बिथाङा मोनसेबो मावनो हायाखै। आरो बिथाङा जायजों जेखि जाया दाथ' हिरासरनिया होननाय दल गैला हाग्रामाजों थाङो ना सोरजों थाङो बिथांनि खोथा खिन्थु जोंनि थाखाय बिथाङा फेक्टर नङा। थांनाय समावबो सारा बिटिआरनि जेनाखि गायसनगिरि आफादगिरि हाग्रामा महिलारी सारखौ फेजेननानै देरहासार जानो हादों। एबारबो खोनानो मोनदों कुसुगाव समस्थियावहाय बिटिआरनि सासे गोख्रों दैदेनगिरिया माने गेलेगोन होननानै बेवहाय माबा मोनसे फेक्टर जागोन नामा? इलेक्सनावथ' निजा खोथा थायो दलीय भाबे सोरखौ अबाव होगोन सोरखौ अबाव होआ बेयो जायखि फैया बे जोंनि थाखाय फेक्टर नङा। गावबागाव हान्जाया गावबागावनो माने रड मेप थियार खालामो आरो देरहानायनि स्ट्रेटेजि एन्ड पलिसिखौ खालामनानै खामानि मावो। आरो दिनैनि दिनाव कुसुगाव समस्ति हिसाबै जों बिराद गोरा आरो जों जिखिनि मावदों आंनि एक्सपिरियेन्सआनो बुङो जोंनि रायजो राजानि सुख दुख बिपद आफद बेखौ इउपिपिएलआ सुफुंनो हायाखैबाबो माखासेखिनिखौ जों सुफुंना होदों। बेनिखायनो देरहागोना एकदम रोखा कुसुगाव समस्थियाव दिनैनि बे पाब्लिकनि जे बुंनाय आरो पाब्लिकआ जे गोलाव सम बे ओनसोलाव माने गाज्रि रोखोमै थानांदोंमोन बेनिफ्राय दे उदां मोनबाय बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलखौ बरायदों। आरो बाव कुसुगाव गुबुन हान्जाया गावबागाव दोलोनि नियम निथि बायदि बिजाथि होगोन खिन्थु कुसुगावखौ बाव फेजेननो हानाय नङा। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय कुसुगाव ब्लक अफिसनि एग्रिगेटेड इन्जिनियार सानेक बिथां, हाबाफारियाव बाहागो लानो हानाय कुसुगाव ब्लक इउपिपिएलनि सेक्रेटारि इटुवा बर' बिथां, निउ ददरा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सुसिन बिथां, साउथ गंया प्राइमारिनिनो इउपिपिएलनि आफादगिरि बिपिन बसुमतारी बिथां, ইয়াত উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ অৰ্জুন ডাঙৰীয়া,
আমাৰ বহুত ইউপিপিএল দলৰ নেতৃবৃন্দসকল আৰু উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ বিচিডিচি মেম্বাৰসকল আৰু আমাৰ বহুতো ইউপিপিএল দলৰে নেতৃবৃন্দসকল जे मोनसे मिटिं जानोबा बा जिरायनोबा सावरायनोबा जोंनो मोनसे जायगा नांगौ थिग दिनै मा हेडनि एसओपिडि जि बिनि आन्दाराव 17 लाखनि मोनसे कमिउनिटि हल हरनायजों लोगोसे लुफुंनाय जाबाय साउथगङियाव जोबोद मोजां आरो बेयाव जों बयबो जोंनि साननाय हनाय ओनसोलखौ जौगानाय आरो रायजो राजा समाज आफादखौ थिग खालामनो थाखाय बे न'आवनो जों रायलायनो हागोन दिनैनिफ्राय दा बेनिखायनो एक्सेप्ट कमिउनिटि हलल' नङा जोंनि सरकारा गोबां बिदिनो बिथांखिफोर लादों आरो बे बिथांखिफोरखौ मावफुंगासिनो दं आलारि सोरां बिथांखि जेरै मन्दिर मस्जिदफोर आरो गोबां बिदिनो लामा सामा जों मावबाय थादों सरकारा 4 बोसोर बा 5 बोसोराव हाबबाय कर'नायाव एसे थांबाय बेनिखायनो आंबो आंनि समस्थिफ्राव मेजर इस्युफोर बेखौ रायजो राजाजों रायलायनानै एसे एनै मावबाय थानाय जादों आरो मावदों चिफ सारजों रायलायनानै दा बेनिखायनो फैबाय थानाय समावबो जाहाथे जोङो जिहेतु रायजो राजानि दल रायजो राजानि जाहाथे खामानि मावनो हायो बेखौनो बुंनानै बयनोबो आं इउपिपिएलनि जानानै आंनि मोजां मोननायखौ जासिहरबाय आरो सरकारनि जानानैबो जों जेसेबां जे मावनांगौ खामानि दं बेखौ मावबाय थागोन आरो बेखौनो मोजां मोननायखौ आरो फिन खनसे जासिबावनानै दिनैनि बे 17 लाखनि कमिउनिटि हल अलरेडि कमप्लिट जाबाय बेखौ बेखेवनो होननानै आं आखायाव लाबाय गोजोन्थों सानैखौ थुदो